हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो लोगोफोर गासैबो मोजां दङ। दा आसामनि स्किम्सनि बागै आपडेट लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन। दा गोबां पेन्सन मोनो बेनिफ्राय राङारि अनसुंथाइ बे गासैनिबो डेट होदों। दा बे डेटखौ सोर होदों आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन। आरो जायफ्रा अरुणोदय नोंथांमोना मोनगिरिफोर नोंथांमोननि एकाउन्टआव चेक खालामदो राङा हाबबाय। आरो जायफ्रा गोदान एप्लाइ नेगासिनो दङ स' नोंथांमोना मोनथारसिगोन डिसेम्बर जानाय लोगो लोगो चान्सआ दङ। आरो गासै 9 लाख गोदान सोसनगोन होनना बुंदों। अब्ला नोंथांमोना दानफायाव 1250 रांखौ मोनसिगोन। दा बिदिब्ला बे नभेम्बर दाननि राङा हाबदोंना हाबाखै बिल नाम्बार आपडेट फैदोंना फैयाखै जों दानिया स्टेटासखौ नायनोसै फैदो। दा नायदो लोगोफोर राङा हाबबाय नभेम्बर दाननि राङाबो हाबबाय बिल नाम्बार आपडेट फैबाय अरुणोदय 1250 रांखौ सोनाय जाबाय नोंथांमोना एकाउन्टआव चेक खालामदो। आरो गोदान सोसननाय हाबाफारिया डिसेम्बराव चान्सआ दङ अफलाइन एबा अनलाइन हिसाबै जेब्ला गोदान फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन। स' बेनिफ्राय स्किमनि आपडेटखौ नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव टुइट खालामनाय जायखिजाया दाननि 10 अक्ट'नि सिगां गासैबो स्किमनि राङा हाबजोबगोन आसाम स्टेटआव। दा गासैबो हाबजोबगोन जायनाखि स्किम एबा राङारि अनसुंथाइ मोनो जायखिजाया दाननि 10 अक्ट'नि सिगां नोंथांमोना रांखौ मोनगोन। बेखायनो एकाउन्टआव चेक खालामदो। 1250 अरुणोदय हाबबाय बेनिफ्राय 250 माखासे दङ पेन्सन सिस्टेम 500 बेबायदि मोनलांबाय थायो। दा जेरै जों बेयाव नायगोन मा पेन्सन मोनो हमना ला अरुणोदयआ मोनसे राङारि अनसुंथाइ जाबाय। स' बेनिफ्राय शहीद कुशल कनबार बेफोर पेन्सन थायो। बेनिफ्राय बोराय बुरि पेन्सन होनोना जों बेखौहाय इन्दिरा मिरि थ' बेफोरबायदि माखासे पेन्सन दङ दीन दयाल दङ। स' बेफोरबायदि राङा हाबजोब्बाय बयबो चेक खालामदो। स' बेनिफ्राय जायफ्रानोखि हाबाखै ओरैबायदि बाथ्रा दङ पेन्सनफ्रा दायो लिंक सोलिगासिनो दं आधार कार्डजों एकाउन्टजों लिंक थानांगौ। स' नोंथांमोना लिंक थाबासो राङारि अनसुंथाइखौ मोनसिगोन नङाब्ला मोननाय नङा। स' बेखायनो एकाउन्टजों आधार कार्डजों आपडेट जाथारनांगौ लिंक थाथारनांगौ दानिया गासैबो स्किमखौ मोननो जेरै न'आनो जा बा बेनिफ्राय गुबुन गुबुन स्किमानो जा स' नोंथांमोना लिंक थाथारनांगोन। दा हमना ला न' मोनोब्लाबो नोंथांमोना इनस्टलमेन्ट मोनो नालाय स' बेखायनो जब कार्डजों आधार कार्डजों आपडेट खालामथारनांगौ अब्लासो नोंनि एकाउन्टआव रां हाबगोन नङाबा हाबनाय नङा। दा लोगोफोर बेखौ नोंथांमोना जायफ्रा न' मोनगिरि आपकामिं लिस्ट दङ नोंथांमोनाबो बेखौ लिंक खालामना ला आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लोगोसे नोंथांमोननि जब कार्डजों अब्लासो नोंथांमोननि एकाउन्टआव रांखौहाय सोनो हासिगोन नङाब्ला सोनो हानाय नंला। दा बेनिसिम लोगोफोर दिनैनि आपडेट गोदान एप्लाइ जायोबा अरुणोदय आं नोंथांमोननो आपडेटखौ लाना फैगोन।